Hello लोगोफोर खुलुमबाय and welcome back to the channel. गिबियावनो बयखौबो about Bodo Celebrities YouTube चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। So लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायै गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट लानानै। लोगोफोर बैसागुआथ' फैगासिनो। So एडभान्सआवनो नोंथांमोनखौ बयखौबो हैप्पी बैसागु लोगोफोर। So लोगोफोर जोंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय बावैसो रिलिज जानानै थांनाय बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव, जेराव जों फाव खालामनाय नुनो मोन्दोंमोन मिथिंगा नार्जारि आरो माहारसा बिथांमोनखौ। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय आगै सना 2। मेथाइखौ रोजाबदों सनजित सिंह बर' आरो लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों सिमल नार्जारि बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बावैसो रिलिज जानानै थांनाय बे बैसागु मिउजिक भिडिअखौ सोर नायखो आरो नायनानै माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। आरो नुवाखैबा आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन लोगोफोर, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। So लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरब्लानो जाबाय। आरो मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। So गोजोन्थों and thanks for watching।